खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोनखौ बे फटकनिफ्राय स्वरनि बाहागोखौ मोजाङै फोरमायगोन। अलरेडि नोंथांमोननो आङो सिगाङाव खोन्थाखाबाय स्वरनि बाहागोफोरखौ, थेवब्लाबो दिनै आङो बे फटकनिफ्राय नोंथांमोनखौ मोजाङै फोरमायनो नाजागोन। फार्स्ट स्टेपआव दङ स्वरखौ गासै मोननै बाहागोआव राननाय जादों, नङा होमबा? मोनसे जाबाय शुद्ध स्वर आरो मोनसे जाबाय विकृत स्वर। दायो नाय बिथिंगाले राइटथिंहाय बे विकृत स्वरखौ आरोबाव मोननै बाहागोआव राननाय जादों। मोनसे जाबाय कोमल स्वर आरो मोनसे जाबाय तीव्र स्वर। जायफोरा अलरेडि क्लासिकेल सोलोंदों, नङा होमबा, जायफोरा दायो सोलोंगासिनो दङ, बिथांमोना बार बार खोनाबाय थागासिनो दङ दि माने कोमल स्वर आरो तीव्र स्वर होननानै। बे मोननै स्वरखौ विकृत स्वर होनना बुंनाय जायो आरो। दा बेयाव शुद्ध स्वराव लिरना दङ नै, शुद्ध स्वराव जाबाय गासैबो बे 7टा स्वर दङ, सा रे गा मा पा धा नि। बेनिफ्राय विकृत स्वरा जाबाय गासै मोनबा, बे जाबाय रे गा मा धा नि। बेनिफ्राय आरो कोमल स्वरा बेनिफ्राय मोनब्रै, बे जाबाय रे गा धा नि। बेनिफ्राय मोनसे जाबाय तीव्र स्वर। तीव्र स्वरा जाबाय मोनसे। नोंथांमोना गोसोआव लाखि, जेब्लाबो हिन्दुस्तानी संगीत बा मिउजिकआव तीव्र स्वरा अनलि वान, मोनसेल' दङ। बे जाबाय मा? मध्यम। माया जाबाय मोनसे तीव्र स्वर। आरो सेकेन्ड स्टेपआव दङ, सेकेन्ड स्टेपआव स्वरखौ आरो गासै मोननै बाहागोआव राननाय जादों। बेयो जाहैबाय 1 नाम्बाराव दं नै चल स्वर, बेनिफ्राय अचल स्वर। दा चल स्वर माखौ बुङो? चल स्वरा जाबाय जाय गावनि जायगानिफ्राय दोरोदनो हायो बा गाहाय बा गोजौ जानो हायो, जेरैबायदि विकृत स्वरा, नङा होमबा? बिदि आरो बेफोर जाबाय मा? रे गा मा धा नि। बे रे गा मा धा नि बे गावनि जायगानिफ्राय माने गोजौआव थांनो हायो आरो गाहायाव फैनो हायो। आरो मोनसेया जाहैबाय अचल स्वर। अचल स्वर माने जाबाय जाय गावनि जायगायावनो फिक्स थायो आरो बे गावनि जायगानिफ्राय गाहायथिंबो थाङा गोजौथिंबो थाङा, बियो दोरोदा। बे मोननै स्वरनि मुङा जाहैबाय सा आरो पा। सा आरो पा स्वरा जेब्लाबो गावनि जायगायावनो थाबाय थायो, बियो दोरोदा आरो। स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय स्वरनि जिथु टाइप्स, मोननै रोखोमनि जिथु बाहागो राननाय दङ, बेखौ नोंथांमोना मोजाङै बुजि मोनबाय। थेंक इउ।